क'क्राझार जिल्ला फर्ट बरजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि नब्लाङाव फर्ट बरजरा एक्स एनडिबि फरामनि मोनसे मेहेरगोनां सावरायमेल हाबाफारि खुंफुंदों। नंगौ, बे सावरायमेलखौ फर्ट बरजरा जिल्ला एक्स एनडिबि फरामनि आफादनि आफादगिरि जेथो ब्रह्म आरो नेहाथारि बापि मुसाहारिमोननि दैदेननायाव बि साग्रिद ब्रह्म बिथाङा मेलनि मासि सामलायना सावरायमेलखौ दैदेनो आरो बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एक्स एनडिबि फरामनि गाहाय नेहाथारि बि रिमोनलां आरो लेङाइ नेहाथारि बि जोंब्लाव बसुमतारी आरो मिरु लेङाइ आफादगिरि नायस्रां वारिमोननि नुजाथिनायजों फर्ट बरजरानि गासै एक्स एनडिबि फरामनि खौसेयै नुजाथिनायजों मेहेरगोनां सावरायमेल हाबाफारि जानानै थाङो। दिनै नंगौ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फर्ट बरजरा साब डिभिजनाव इउनिटि फराम एक्स एनडिबि नि दैदेननायावहाय बाव मोनसे दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबिआ जे दिनैहाय माखासे एनडिबि मा होनो थांनाय 2020-27 सानाव एकर्ड जालांनायनि माखासे क्लजफोरनि सायाव जिखिनि खामानि मावनो गोनां आरो जिखिनि मोनफुंनो गोनां बे बाथ्राखौ लानानै दिनै नैबे फर्ट बरजरानि सिङाव थानाय मा होनो काजिगाव बाजारनि साखाथिनि कमिउनिटि हलावहाय दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनाया दिनै खोब मोजां जादों आरो बुंनो थाङोबा दिनै फर्ट बरजरा ओनसोलनि जेसेबांनाखि बारग' एक्स एनडिबिफोर दिनै सिनियरनिफ्राय लानानै गासैबो कमप्लिट लोगोफ्रा दिनै बेवहाय 100% दिनै बेयाव बाहागो लानानै जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबिनि थांनाय 21 तारिखआव आसामनि CM मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारजों सावरायनाय आरो थांनाय 23 तारिखआव आसामनिनो जेनेरेल एडभकेट देबजित सयकियाजों सावरायनाय बेफोरनि सायाव आगोलनिफ्राय जि सावरायबोनाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै नैबे फर्ट बरजरा साब डिभिजनाव जोंनि मावथि कमरेडसफोरनो दिनै गासैबो खोथाखौ जों फोरमायफैदों। दिनै जों क्लियार आरो बुजिदों जे बिथांमोना दिनैहाय जों जिखिनि इउनिटि फरामा जिखिनि सरकारजों सावरायबाय थानानै जोंनि जिखिनि मावनो गोनां बेखौ दिनै जों क्लियार खालामबाय। दा बे बेलायावहाय दिनै बिथांमोना दिनै कमप्लिटलि खोथाखौ बुजिनानै स्पष्ट क्लियार जादों, मोजां मोनदों। बेखौ लानानै दिनै बेयाव गुरुत्तपुर्ण सावरायनाय जादों। 10 जन भुटान जेलनिफ्राय जे गबोबाय, दा आसामाव थानाय माखासे जेलाव जोबजानाय जेरै रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां केडारफ्राबो जोबनानै दङ। दा बेफोरबो गनायनि लामायाव दंसै नामा? थांनाय 20 तारिख सेप्तेम्बराव नंगौ भुटान हादोरनिफ्राय जोंनि एनडिबि 6 जन केडेट्सफ्रा दिनै नंगौ गबोबाय। बे गबोनाया कमप्लिटलि बियो आसामनि CM मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारा थांनाय मेनि 3 तारिखआवहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास पार्कनि सिकिरि रिजर्टआवहाय जों इउनिटि फराम एक्स एनडिबिजों हरनि 12 जेला सावरायो अब्ला जों एनडिबिनि गासैबो समस्याखौ लानानै जेला रायलायनायावहाय लास्टआवहाय जोङो गुबुन गुबुन स्टेटआव थानाय गासैबो एनडिबिफोरखौ लाबोनांगौनि सार्तआव जोङो फार्स्ट हिसाबै भुटाननि बाथ्राखौ जोङो CM सारनो जों खावलायदोंमोन। थिग बेबायदिनो CM सारनो खावलायनाय लगे लगे आसामनि CM मानगोनां डक्टर हेमन्त शर्मा सारा जोंनि दानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ डाइरेक्ट नाम खारिनानै बुंदों जे प्रमद, नोंथाङा जेरैखि जाया भुटानावहाय थानाय एक्स एनडिबिखौ लाबोनो थाखाय नोंथाङा लाइजाम लिरना हरनांगौ। थिग बेबायदिनो दिनैहाय गमामायैनो बिथांनि थोननाय बायदिनो प्रमद बर' बिथाङा मावनायजों लेखाजों इउनिटि फराम एक्स एनडिबिनि नाजानायनि गेजेरजों दिनैहाय थांनाय 20 सेप्तेम्बरावहाय 6 मा होनो बारग' एनडिबिफ्रा गासै 8 बोसोर 9 मास जेल जानानै दिनैहाय बिथांमोना दिनैहाय गाव गावनि मा होनो स्टेटआव सफैबाय, रायजो सफैबाय। बुंनो थाङोब्ला खोब दुखुनांथाव बाथ्रा, आं मैयासो सासे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि बान्दुगुरि गामियावहाय बिथांमोनखौ लोगो हमनो थांदोंमोन। जे बिथांमोनखौ लोगो हमनो थांनायावहाय बिथांनि गिबि खेब सोंनायाव बेखौनो बुंदों, सारमोन आंहा आथिङा जोबोद उसुबिदा, मोननै आथिङा एकदमबारे मा होनो 1 बोसोर 2 बोसोर फुरा स्कुल होना दोनदोंनो, थाबायनो हाया, आवगायनो हाया। थिग बेबायदिनि थाखाय दिनै आथिं मोननायफ्रा प्रब्लेम, बेखौ खोन्थादों। आरो फारसेथिंहाय बुंनो थाङोबा 8 बोसोर 9 मासनि गेजेराव दिनै बिथांमोना बर' राव रायलायनो मोनाखै। बे बर' राव रायलायनो मोनैयाव आं मैया जिखिनि रायलायदों, जिखिनि सोंनाय फिननाय जादों, बेवहाय बिथांमोना बर' रावखौनो स्पष्ट क्लियार होनो हायाखै। फ्राय गोनो गोथो एसे जादों। हयथ' दिनै बिथांमोना भुटाननि भाषाखौसो बांसिनानो दिनै मा होनो गोसोआव थाना फैनायबो जादों। ओंखायनो बिथांमोना दिनै बर' रावाबो दिनै एसे प्रब्लेम जादों। दा बेनिखायनो दिनै आसामनि CM आरो प्रमद बर' बिथाङा नंगौ मदद खालामदों। इउनिटि फरामनि नाजानायनि थाखाय दिनै बेखिनि बिथांमोना दिनै 6 जना गबोबाय। बिनि थाखाय जों आसाम सरकारखौ धन्यबाद होदों। नंगौ, इउनिटि फराम एक्स एनडिबिआ जि समनिफ्राय इउनिटि फरामा दिनै बेवहाय जोंनि बिटिसि हालामावहाय बारग' एनडिबि हिसाबै जोङो मोनब्रै फ्रेक्सनजों मोनसे आफाद दानानै जोङो नैबे इउनिटि फराम एक्स एनडिबिआ रेजिस्ट्रेसन आफाद जाबाय।
बे रिटेसन आफादनि गेजेरजोंनो सिलेबास महरै दैदेननायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि फरामा जेसेबां हायो एसेबां थांनाय 2020 21 अक्ट'बराव जों जेला माबाखौ टेस्टआव जोंना मा होनो बे एनडिबि फरामखौ दायो बे समनिफ्रायनो जोङो गासिबो एनडिबिनि समस्याखौ लानानै जोङो दिनै रायलायबाय थादों थिग बेबायदिनो नोंनि सोंनायनि फिननाया बेनो जाहैबाय मा रन्जन दैमारिया दिनै गगोन नामा नंगौ जोङो दिनैहाय थांनाय मेनि 3 तारिखआव सावरायनाय आसामनि सीएमजों आरो थांनाय आगस्टनि 28 तारिखआव सावरायदों सीएमजों आरो थांनाय मा होनो सेप्तेम्बरनि 21 तारिखआव जों सावरायदों सीएमजों दा खेबथाम जोङो एखेबारेनो लागातार जों सावरायनायनि गेजेरजों जे जोंनो आसामनि सीएमआ मोनसे थांनाय 21 तारिखआव अफिसियेलि आसामनि चिफ सेक्रेटारिखौ लाना एडिसि मा होनो एडिसनेल हेरिनाथ सारखौ लाफानानै सेक्रेटारिसफोरखौ लाफानानै दिनै माखासे मिनिस्टारफोरखौ लाफानानै इउनिटि फरामनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै नंगौ जोबोद मोजां जोंनि सोंनाय फिननायनि गेजेराव बिथांमोना मोजां मोनसे एन्सार होदों जे रन्जन दैमारिया मोनसे गनायनि लामायाव दंसै जों बिसास खालामदों डक्टर मानगोनां हिमन्त शर्मा सारा रन्जन दैमारि सारखौ हगारसिगोन जों बिनि सायाव जोंहा फोथायनाय दं आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय 56 सा सेन्ट्रेल मा होनो लिडार आरो केडार्स जेरै जर्ज बर' आरो रिपिका मोनखौ लानानै राजु सरकारखौ लानानै दिनै गासैबो बिथांमोननि केसआबो दिनै लासै लासैनो मा होनो बे जोंनि फोथायनाय दङ जे सारमोननि रायलायनाय आरो सारमोननि मेसेज होनाय बादिबा माने गैयाब्लाबो 1-2-3 मासनि गेजेरफ्रावनो हयथ' जोङो माबा मोनसे फाइनाल जों रिजाल्टखौ जों मोनगोन आसा थिदों आरो बेजों लोगोसे आसामनिनो जेनेरेल एडभकेट मानगोनां दिब्यजित सयकियाजों जों जिखिनि सावरायदों 23 तारिखआवहाय सेप्तेम्बर 23 तारिखआव बावबो बिथांनिफ्राय जों जिखिनि मेसेज मोनदों बेवबो 100% जों पजिटिभ मोनदों बेनिखायनो नंगौ रन्जन दैमारि सारा गनो थांगासिनो दं आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय केडार्स आरो लिडार्सफ्रा गनो थांगासिनो दं आउट स्टेटआव थानाय गासैबो केसफ्रा आसामाव लाबोजोबनानै फोजोबनो थाखाय दिनै रेडि जाबाय बे मास मोनसे जोबहैनो हागौ आरो आउट अफ स्टेटआव थानाय जेसेबांनाखि जोंनि एनडिबि केडार्सफोर दं बिथांमोनखौबो बे मास मोनसे लाबोजोबनानै जेरै भुटाननिखौ जेरै बरनदों थिग बेबायदिनो बरननो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त शर्मा सारा दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोरनो जोंनो बेबायदि मोजां मोनसे मेसेज होदों बेनि थाखायनो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय आसामनि चिफ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनो जों इउनिटि फरामनिफ्राय धन्यबाद आरो थेंक्स हरदों।